आं निमाहाखौ बिफ्ला खानांबाय तार माइकिटु निजिरा नामारोना नालि होमबा दैदिना निजिरा जोंनि फारि होजामारबाय ओरैनो सायावसो निमाहा बिफ्लादों मारो होमबा निजिरा दैदिननि सायाव ना थगायजाबाय दैदिना बिराद गाज्रिनो ओरैबायदि गाज्रि फासिबाय दैदिना बेबाराव सिगांबो सोजाबाय दाबो सोजाबाय आरोना बे आंखौ जियालाव दैखो निजिरा आं जियालाव थागोन नोंखौ बुथारनानैबाबो नोंखौ दानो बुथारनोसै नामा इदि होनदोंमोन आरोना आंखौहाय मादार परिखालियाव जेलाव थाखिबोयो बुथारखागौमोन आरो ओमफ्राय लोगोफ्राबो रावबो आंखौ बोखाखायाखै आरोना ओमफ्राय बिसोर मालाय बिनि लोगो मालाय गुस दंनानै फैखाजोबनाय नालाय आं हारसिङालाय अबाव हानांगौ आं हारसिङाथ' हाया बिसोरजों मर नामथ' निजिरा बर' निजिरा बर' आरो माराजनिया निजिरा वारी तार माइकिटु निजिरा नामारोना निजिरा वारी माइकिटु निजिरा वारी दैदेन वारी ইয়ার লগতে বহুত জন আহিছে মোটামুটি বহুত মানুহ